नै बस नै बस नोंना दावराव फैगासिनो बसनि नंलालै बियो दमानो गैला बसनियाव दा सोरजोंबासो ब्लद लांजासिगोन थोद सैमाफोर फै बिदिब्ला नाय ओइ रैसुमै आं दिनै नोंखौ आरो मोजां गोसोयै बुंफैबावबाय आं नोंखौ गोसोथोबाय नोंबो आंखौ गोसोथोदो आंजों जुलि जानायमोनब्ला बेफोरबायदि खामला मावनांनायनि गोनांथि गैयामोन थाखा फैसा सना रुफाजों साजायनानै रानि खालामना दोनगोन आं आरो जुदि गनाया अब्ला दानो देखोना लांनानै मन्दिराव जबरदस्ति जुलि खालायगोन आं आंनि लामाखौ हगार मा खोनायाखै नामा आंनि लामाखौ हगार नों बादिजों जुलि जास्लायस्लाय सासे लामानि बिबायारिजों जुलि जानायानो साबसिन मा रैसुमै नों लामानि बिबायारिजों रुजुबाय निमाहा हो गोरोन्थि जाबाय नों सासे लामानि बिबायारिजोंबो रुजुजाथाव नंबावा बिबायारिफोरनावबो मोजां मोजां गियान थायो जाय गियानफ्रा नोंनाव गैबावा बिदिब्ला नों आंखौ नेवसिदों औ आं नोंखौ नेवसिदों नों आंखौ बिदि बुंबाय थौ आंबो एसे मानजिनि बुथारसिगोन नामा मानसिखौलाय औ बुथारगोन आं जाय आंनि लामायाव हेंथायानो फैयो बे मानसिखौ बे संसाराव थानो होआ संसार थानो होलायलायै नोंनि मा खामानियाव हेंथा होआ बियो सों बुंलाय मा खामानियाव हेंथा होआ बिसोरखौ बिसोरो सासे सिख्लानि सिगाङाव गाज्रि आखल देखायदोंमोन जाबाय आरो दा बुंसै आं मिथिजोब्बाय बिसोरनि आखलफोरखौ आं सब नुखाजोबनायसो ओइ रमिय मुं आंनि आरके बयबो आं नाम खोनायबानो थोर थोर खिखाजोबो बेनिखायनो गावनि मोजां हास्थायबा नों थां बिनिफ्राय आरो बे मानसिखौ आं नागारना हो ओइ आरके बावबाय दाखालि बुजानायफोरखौ मोजां गोसोयै बुंदों नोंसोर बेनिफ्राय ओंखारलांजोब बेयाव द्रामा दा खालाम ओइ सैमाफोर र' गथाना दिसलाय आरो नों जोंनि खामानियाव मा हेंथा होबाय थायो गावबागाव लामा गावबागाव थां सोर मारलै नोङो जोंनि खामानियाव हेंथा होबाय थानो मा रोखाथिजों फैबाय थायो नोंलाय सोर नोंलाय ओइ आं सोर हा आं सोर आं सासे बर' समाज सुबुं सोरबा जुदि जोंनि बर' समाजाव गाज्रि इनाय अनागार खालामोब्ला नैबे मिनिस्टारआ नायना थानो हाया नैबे मिनिस्टारआ नोंसोर बायदि दुथांफोरखौ समाजनिफ्राय बोखारजोबगोन दिनैनिफ्राय सोरबा जुदि बर' फिसानि सायाव गाज्रि आखल दिन्थियोब्ला बिनि फिननायखौ नैबे मिनिस्टारआ होगोन आं रैखाथि होगोन बैसोर सुबुंखौ जायफोरा इनाय अनागार खालामजादों थांजाम नोंसोर बेनिफ्राय थांजाम सैमाफोर रैसुमै बेसेबा गोबावनिफ्रायनो आं फंसे खोथा बुंनो साननानै दंमोन बेनिखायनो आं बाथ्राखौ बुंनानै नोंखौ बेसिम लिंहरनाय जाबाय गाज्रि मोननांला बुंदो मा बाथ्रामोन रैसुमै आं नोंनि दुखु दाहा खावसे लानो लुबैबाय आं नोंनि मेगन मोदैखौ हुगारनो लुबैबाय नोंनि सुखु दुखुआव आं नोंजों थाफानो लुबैदों मिनिस्रां नों औ रैसुमै आं नोंजों थानानै बोराय जानो लुबैबाय थैस' थांस' नोंजोंनो थानो लुबैबाय नोंनि बुदिगा जानानै नोंखौ अराय सम रैखाथि होनो लुबैबाय मा मैया आरकेजों नांलायनायखौ नुनानै नांखौ गुना सानबाय बिदि जेबो नङा मिनिस्रां मैयानि जाथायखौ नुना
नोंनि फारसे सनमानासो बारायसिनदों। आं गोबां सुबुं नुबोबाय, नाथाय नों बायदि सोरबा सासे सुबुंनि थाखाय गसंथायग्रा नुवाखै। नाथाय मा रैसुमै? नों आंनि नखरखौ मिन्थिखायो, थेवबो बेफोरबायदि गाज्रि थासारि नखरनि फिसाजोजों मानो सोमोन्दो लाखिनो सानखो? नों मिन्थियो, नों जुदि आंजों सोमोन्दो लाखियोब्ला नोंनि फारसे सुबुंफोरा गोबां बाथ्रा रायलायगोन, आरो आं बेखौ माब्लाबाबो लुगैनाय नङा जे आंनि थाखाय नोंखौ सोरबा गाज्रि बुंगोन। मानो? नों मानो सहायनो हानाय नङा आंखौ गाज्रि बुङोब्ला? आं बुंनि, मानोना नोंबो आंखौ मोजां मोनो, नंगौ ना? बुंलायनांगौ गोनांथि गैला, नोंनि मोखांखौ नुखाजोब्बाय। रैसुमै, गुबुनफ्रा मा बुंबाय थाथों, आइ डन्ट केयार। मानसिफोरनि खामानियानो जाबाय बुंनाय, मोजांबाबो गाज्रिबाबो बुंखागोन। आरो जेराव नों नखरनि खोथा बुंदों, आं सोलायहोगोन नोंनि नखरनि थासारिखौ, जों सानैजों सोलायहोगोन। दानिया बुंदो, नों जानो हागोन ना आंनि जिउनि लोगोरि? ओइ जाम्बि, मा सानखो? जेबो नङा मिनिस्रां, आं बोरैबा लाजिनायसो मोनलायलांबाय। थोद जाम्बि, लाजियो नामा? आइया, आंलाय नोंनि सोमोन्दै आइनो गासैबो खोन्थाजोबखाबायना। जेबो गिनाङा नोङो, फै। रैसुमै, नों बेयाव दसे जिरायथ' हा, आं एखौ लिंना लाना फैनि। आयै! हा, मा जाखो बाबा? फैलाय बाहेराव, आलासि सासे लाबोदों आङो। सोर आलासिसै? बासिरामसो जालायगोन बे? बास्राब नङा आयै, सिख्ला मानसिसो। ए, सिख्ला मानसि? औ आयै, नोंहामजोसो लाबोदों आङो। ए, मा बिहामजो? फैलाय। ए, रैसुमै, बियो आंनि आइ। जाबाय आइ सना, जाबाय सना, जिरायदो थार'। आयै, बिनि मुङानो रैसुमै। जोबोद मोजां, जेरै मुं एरै मानसियाबो। आयै, बाबायालाय? नोमफाया न'आव गैथ'वा, देहाया एसे साबस्रांनाय मोननायखाय बाहेरायाव एसे बेरायहैदों। नोंखौ फैगोन होननानै मिथिबा न'आवनो थाबाय थागौमोन बियो, हामानोथ' खोन्थाहराखै। बाबु गेदेराबो अफिसाव थांबाय थायो, आफिया दङ, र' लेंहरनां। आफि, आइ आफि! औ, थांगौ आयै। आलासि? आयै, बेनो आलासिया? औ, मानो? नङा, माने नायनायाव सासे भिखारि साइज बादिसो नुयो नालाय, बेनिखायनो कनफार्म खालामनो सोंनाय जादों। बिहामजो, सालायखौ हमथानानै मोजाङै बाथ्राखौ बुं। आलासिनो दै लाना फैथां। आलासि? बेनो दै लायनो आङो? मा बाल आलासि बिलाय, भिखारि साइज। बाजै, माबायदि मानसि नोंलाय? बिखुनजोथिङाव बेफोरबायदि राव बुंनो लाजियासै नोङो? एसेबो आलासि सिबिनो रोङै। मिनिस्रां, नांथ'ला, आं गांखायाखै। बाह, माबायदि गोदै राव लानानै रायलायदों? फिसाय बरायनायाव थिगथार माथो नोंलाय। बाजै! मिनिस्रां! नुबायना नोङो? नों गैयियाव मा खालामो आंखौ? नङा आदा, बेफोरबायदि जेबो नङा। बास! जेबो दा बुं नों, आं नुफैखाजोब्बाय ना, मा खालामनाय जादों नों? बिबाजैनि सायाव बेबायदि? हा? बिबाजैया बिमानि समान, बिबाजैखौ बिमा बायदि सिबिनांगौ। नाथाय बिबाजैयानो बिमा बायदि अननो रोङाब्ला? मिनिस्रां!
फैदो न' सिङाव बाबा नों खिन्थु गोरोन्थि खालामबाय दै बेयाव बाबा मिनिस्रांनि जेबो गोरोन्थि गैया बाबा जेबो नङा आयै जों आदानि थाखाय मानसियानो नंला जोंनि सायाव फोथायनायानो गैला आदाया